Now second monkey is climbing on top of the tree. Come over here. 가크보자. Yes, 내 오카시 아줌마네. 니 사드네. एकदम राय अखा सिजोबबाय मुइ हाजोबमाखो गोलावैनो दङ दासो स्टार्टिं मिउजिकनि दा सिजोबबाय नै सेस आयै सिजोबबाय ने सिबायलै आंखौबो सिबाय नै आं लानाय दं सेस नोंखौ सियाखै एकदम सिजोबबाय गैले 어카 시에스카 어카 하지마 너 시저빠 어카 시어봐 어카 here 시 칠렌 살라 सोर लादोंमोनथाय 어카 시어봐 Bun moनगोन iya ikatko बुंमोना हरना हरदो आरो खेबसेना हर ओमफ्राय हर खेबसेना बाव ना हाबदो आयु र आं खालाम खेबसे दं माथो आफा सुसिल' मानसिखौ नुवाखैनो सुसिल' मोजांखौ नुवा माथो केमेराया नै बुरजा दङ आया दासो फिथाइया माबा होनदों Balik jah. Udah dah mulai. Balik sini lapsa. Karena neng habis sini tu nih kok. Wah saya korom. Udah baik. Ayo. Udah ubah kau udah. Oh. Hết tụi nó gạt nó lằng cái dưới. See? 카메라यावसो दोनदो र'
Kangen lah Madura. Oke le para karya langsung nanya.